guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय आंनि दिनैनि भिडिअआनो जाबाय मा होनगोन नायदो आरो ना नोंथांमोना साबदो नायबेखौ बनायगोन आं दायो दायो बेखौ बेबायदि खालामना लाग्रोबाय आरो ना ओमफ्राय दायो माबानोसै नायबाय थादो नोंथांमोना आङो बनायनायावहाय बारा जेबो बुंनो मोनासै आरो ना आं बनायनो रोङा दे खिन्थु आंखौ कमेन्टआव जाजाक बुङोना आं बनायनो रोंखाया दिनैसो फार्स्ट टाइम नायदो आरो ना नोंथांमोना माबायदि बनायो नाय दायो मोनसे जाबाय आरो ना मोजां जायाखै कमेन्टआव खोन्थाहर दे आं बनायनो रोङाखै आरो ना फार्स्ट टाइम नालाय बनायनो रोङाखै माबायदि नोंथांमोना माबायदि बनायो मोजां बनायोदा आं बाट आं बनायनो रोङाखै आरो ना नायदो होमबाबो नाय होबाय मोनसे दायो मोजां जायोना जाया नायलांबाय थादो दा नोंथांमोना बोरै जायो आंनि मा होनगोन बेखौ मा बनायनाय होनगोन बेखौ मा होनगोनलै आब' रुटि बनायनायखौ नायलांदो आरो ना नोंथांमोना आंनिखौ स' नायबाय थादो गोथाव जायोना जाया बै मा होनगोन माबा आटाना बिलाइनाया बेखौ मानोबा गुफुर नुदों ना बियो माबा गुफुर होयोना आटानानियाव बिनिखाय गुफुर मैला बोरैबा लेथ्रा नुबाय आरो ना दा सोरबा बुंनोबो हागौ ना लेथ्रा होननानै बेनिखायनो आं बुंखाबाय आरो ना आब'खौ एरनो होबाय आङो खामखावस्राबाय नालाय आबौआ माबायदि खामोखो साला आं एरनो होनायमोन ना आब'खौ आं मा होनगोन बिलिनायमोन खामखावस्राबाय साला आबौआ मानसिखा मानसियानो आं माबा मोनसे बनायबाथाय माबा मोनसे खालामबाथाय ओंखामफोर संब्ला मालाबाफोर मैगंफोर संबाथाय जि खाम इसिं गंसे मैला लेथ्रा खालामना दोनजोबस्रायो आरो ना आं मानसिखा ओंखायनो आंखौ मामिया रायस होयो दायो आङो बुट संनो नागिरदों आरो ना नायबाय थादों नोंथांमोना आं दिनै सानबाय थादों आरो ना दख'ना गानना भिडिअ बनायगोन होननानै ओंखायनो आं दख'ना गाननानै भिडिअ बनायबाय आरो ना दिनै मालाबा गाननो लुगैयोना मालाबा समाव दख'नाखौबो ओंखायनो दख'ना गानना भिडिअ बनायगोनलै आंहा गाबोन होननानै सानखादों आरो ना आङो मैयानो ओंखायनो आङो दख'ना गानना भिडिअ बनायबाय आरो ना नायदो नोंथांमोना बुटखौ आङो बोरै सङो नायदो गासिखौबो देखायजोबनाय नङा आङो थेवबो नायदो आरो ना ससे स' दायो सुखांबानो संनोसै आरो ना सुखांसिगोन दायो नायबाय थादो आरो ना नोंथांमोना बोरै सङो देखायजोबा आङो ससेल' ओरैनो आसखासो संगोन आरो ना आङो संफेराबो आं आसखासो संगोन ओरैनो नायबाय थादो नोंथांमोना सुनानै लाबाय दायो संनोसै स' नायदो बोरै सङो दायो पियासखौ आन्था पियासखौ फानलुखौल'सो होगोन आरो ना आङो पियास फानलुल'सो होगोन दायो बेखौ सेरनानै लाबाय दायो ओमफ्राय बुटखौ होनानै होसै आरो ना नायबाय थादो नोंथांमोना बोरै सङो दायो दसे थानानै दायो बुटखौ होबाय बुटखौ होनानै दायो माबासिगोन एरनानै लासिगोन ओमफ्राय दसे खोबनानै दोनसिगोन आरो ना खोबनानै दोननानै ओमफ्राय दसेनि उनाव दै होनोसै स' नायबाय थादो नोंथांमोना बोरै सङो
हालदै ओमफ्राय संख्रै माङाय होनोसै आरोना नायबाय थादो आं संख्रिखौ ना आदों गियो आरोना गोबाब जानो बेनिखायनो आं माङाय होयो आदों गियो आं माने गोबाब जानो हाया आरो बेनिखायनो आं माङायल' होयो आरोना माय गोबाब जाबाथाय आं बोरैबा मोनखायो आं संख्रि गोबाब जानो हायाना बेनिखायनो आं माय होयो आरोना स' नायदो नोंथांमोना दैखौ होबाय आरोना आङो दायो माय रानबाय ओमफ्राय बेखौ रानहोजोबगोन बेनि उनावसो जागोन आरोना मोनबाय नै होआलै जानोसै दायो ओरैबायदि गोथावना होननानै बुंनो जि होदो आंखौ आदैमोना ओमफ्राय खोनाखादों बे भिडिअ नोंथांमोना हामा आसखा मानसिफोरानो जा डाइलग होखायोना नै दायो मोनबायबो जानोसै जोङो दायो नायदो आरोना नोंथांमोना बोरै जाखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बेखौबो जानोसै नै आं दायो नायदो नोंथांमोना जोंना मानसिलागासै Kali biryani dan enak sarong ya, Semua zayo. sarong banding jasa sisko. Bukan ane bonus tak man. Dan ya du salar bal bedo kan kala. Bono kan kalau kan. Minta saya juga kan. budak Apa ya? nung lagi langsung kayak Biji-biji. Tuh, umay yang mereka. mana Itu benar ada sebenarnya ada. Itu benar ada. बे उल्टा जानासो जादों भिडिअ खिथिजानो गिनानै आरो सासेया बिरुआ गाबगोन दामोन जादों बिरुआ हिन्जाव मेगन जाथारले माने मोजां मोनलाय बिरुआ नट इन शट मेरला लास्टार खालि मोनदों ने बाहाय बिरुआ माने महर मोजां सोरजिगोन नोंखौ खेथिला बाजारो आयो Ang buri baru aku enggak. Video aku dong. Ayo. Siapa yang video? Nah, Video. Hay là gì? Là con nhìn đến tuổi đứa này là mình thấy này. Ang số này cứ bụt cứ thông mình nữa bụt tua cái rồi bên nữa. Mình chơi biết thôi đâu. Đâu không phải nha. Mà không đừng thôi vậy là cái là cái răng này này. Khi đâu Này cái này. Sơn cho trẻ. Lâm. Nó. Jadi kontannya không đi. Biểu hắn nó cái gì? Câu rồi. Mà vui rồi, những cái này. Anh biết cái nó nói cái gì? Anh biết cái đó cái gì? Mà ra cái này. Chắc có mấy gì được. Hả? Chắc có mấy gì được. Em lâu không bán nữa. Không thấy cái nào mà. Hơi đi rất nhiều. Vì chỉ thấy nó. Hắn nó có gì nữa? Hơi nó lắm. Sao cái gì? Ôi Thế là như thế thì mình đã cái bức hình con em ạ. Ăn cái thau hồng nữa nhé. Đúng không? Đúng không? Vâng. आंनि बुट संनायखौ गोथाव मोननानै आदैया गाव गावस्रानाव बुट गैजोदोंनो जाहानाव बारा गैजो गैलामोन माइल' संनायमोन ना बेनिखाय बारा गैजो मोनजायासै बेबो संनानै जाहैबावलायदोंसो गाव गावस्रानाव आं संनानै जाहैनोसैलाय सोमनानै दोनसै आं दानाव संगोन होननानै थांबाय आरो लोगो लोगोनो जाखानाय लोगो लोगोनो थांबावबायसो दा संना जागोननो आं संनायखौ गोथाव मोननानै आं गोथाव संनो रोंखायो सोरबा जानोबा हाय जाहानाव गोथाव संनो रोंखायो आङो होनदों गावखौनो बागनायना लाखिनो रे आस्का आस्का आङो मानसियानो नोंसोरबा गोथाव मोनगोन ना मोना बाट जों हले गोथाव मोनबाय आरोना जोङो जाहा आब' ओमफ्राय आगै सासे दङमोन आगै सासेनि मबाइलखौ लाना आङो मानसिफोरजों चेट खालामसिदों आरोना ओरैनो मानसिफोरजों ओरैनो आस्का फेसबुकआव ओरैनो डाइलग चेट खालामसिदों आरोना हामा आस्का मानसिफोरजों नायदो नोंथांमोना जानायखौ आं जानायखौ इलाय आगैया बिनि मबाइला Đúng rồi.
Ini di kecil dengan semua. Maksudnya? Screen nào đi hay nó ta vậy? Giác thì mình bao giờ? Giác hay giờ ăn cũng không nổi ra. Bây giờ đi nè. Em. So thank you so much guys. Ang video ko sudah selesai. Video ko masang like, subscribe, please. Bye bye. Love you all. Bye bye.